गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रा नोंथांमोन साफ्रामखौबो बे फुंबिलि समाव गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रामखौबो बोर होथों। फै दायो बोसोनथिं थाङि। आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय लुकासनि लिरनाय 15 अध्याय 7 पद। बेयाव बुंदों जाहैबाय, आङो नोंसोरखौ होनो बेबादिनो 99 गोसो फिननो नाङि धोरोमियाफोरनि जुनै रंजानाय दंब्लाबो सासे फाफिनि गोसो फिननायनि थाखै सोरगोआव बांसिन रंजानाय जागोन। दिनै बे बाथ्राखौ गोसोआव ला आरो नों गावखौनो गाज्रि होननानै दासान, मानोना नोंनि साननायानो नोंखौ गाज्रि खालामो। नों गाज्रि जानाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बे गाज्रिखौ मिथिनानै, बे फाब खामानिखौ मिथिनानै गिदिंफिननायासो गिदिर बाथ्रा। मानोना गाज्रियाव थांनो थाखाय सम नाङा, नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैफिननोसो सम नांगौ। नोंनि जौ लोंनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जौखौ गारनो हानायासो गिदिर बाथ्रा। सिगारेट सोबनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय सिगारेटखौ गारनो हानायासो गिदिर बाथ्रा। नोंनि गाज्रि लोगोफोरजों लोगो लाफानाया, गाज्रि लोगोफोरजों बेरायफानाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बिसोरनिफ्राय नोङो गोजान जानो हानायासो गिदिर बाथ्रा। बाइबेलाव बेबादि मोनसे फिदिंनाय बाथ्रा दङ, जेखौनोखि बुङो गोमानाय बिसाज्लानि बाथ्रा होननानै। लुकासनि लिरनाय 15 अध्याय 11 पदाव मोननो हागोन। बे जोंनि लागै गोदान बाथ्रा नङा, नाथाय बिनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फंनैसो थुलुंगा गोनां रावफोर बुंनो सानदों। सासे मानसिहा सानै बिसाज्लाफोर दंमोन। बिनि बिसाज्लाफोरनि मादाव गदाया बिफाखौ होनबाय, "आफा, नोङो आंनि बाहागोनि मोननांगौ सम्पथिखौ आंनो हरदो।" आरो बिफाया गावनि बिसाज्ला सानैनो राननानै होदों। नाथाय इसे सानफोरनि उनाव बिसाज्ला गदाया गावनि बाहागोखौ फानदों आरो रांखौ लानानै गोजान हादराव थांदों आरो गाज्रि खामानिफोर मावनानै गावनि रांखौ गारजोबदों। बेबादिनो बियो गावनि दंनायमानिखौ बाहायजोबदों। बे समाव बि हादराव गोब्राबथार आंखाल जादोंमोन आरो बिहा जेबो गैलिया। बिनिखाय बियो बि हादराव सासे मानसिनि न'आव थांनानै खामानि नागिरदों आरो बे मानसिया बिखौ अमा गुमनो थिनदों। बियो अमाफोर जानाय बिथाइफोरखौनो जानानै उदै बुंहोनो हास्थायदोंमोन, मानोना रावबो बिनो मुंबो जानाय मुवा होआखै। बे समाव बिनियाव बे साननाया सफैदों, आफानि न'आव लेंफोरहानो जाथ्र'नो हायिजासे आग्लाय बिग्लाय मुवाफोर दं, नाथाय आङो बेयाव उखैनायजों थैनोसै। दानो आङो न'आव थांफिननानै आफाखौ बुंहैनोसै, ओ आफा, आङो इसोर आरो नोंनि जेङा फाब मावबाय। आं नोंनि बिसाज्ला मुंख'जाबावनो समायलिया। आंखौ नोङो नोंनि लेंफोरनि सासेखौ बादि बाहायदो। बेबादि साननानै बियो बिफानियाव थांफिनदों। बियो गोजानाव थानायावनो बिफाया बिखौ नुहुरनानै अनखांदों आरो खारलांनानै बिसाज्लाखौ गोबानानै खुदुमदों। बिसाज्लाया होनबाय, आफा, आङो इसोरनि आरो नोंनि जेङा फाब मावबाय। आं नोंनि बिसाज्ला होननानै मुंख'जाबावनो समायलिया। नाथाय बिफाया लेंफोरखौ लिंहरनानै होनबाय, गोख्रै मोजांसिनथार खबसखौ लाबोनानै बिनो गानहोदो। बिनि आसियाव आगथाम आरो आथिङाव जुथा सोनानै हो। बिनिफ्राय गुफुं मोसौ दामब्रिखौ लायनानै सिथार। जोङो दिनै जायै लोङै रंजानि, मानोना आंनि बे बिसाज्लाया थैबायमोन, नाथाय बियो थांखांफिनबाय। बियो गोमाबायमोन, नाथाय जोङो बिखौ मोनफिनबाय। आरो बिसोरो रंजानो हमबाय। दिनै आं बिनिफ्राय बेखौनो बुंनो सानदोंदि गोबां समाव गोबां मानसिया दिनै फाब खामानि मावनायजों गोदोसोनानै थायो, नाथाय गिदिंफिननानै फैफिननो रोङा। गोबां समाव गोबां सेंग्राफोरा, गोबां सिख्लाफोरा गाज्रि लोगोफोरजों लोगो लानानै संसारनि फारसे थाङो, संसारनि फारसे बिसिगिखायो, नाथाय बेफोरखौ नागारनानै गिदिंनानै फैफिननो रोङा। नाथाय दिनै बे बिसाज्लाया गावनि दंनायफोरखौ फाननानै, गावनि बिफाखौ गारनानै, गावनि न'खरखौ गारनानै गुबुन जायगायाव थांदोंमोन, नाथाय बियो गोसोखांफिनदों, बियो रियेलाइज जादों गावदि मा मावखो मा। दिनै नोंथाङाबो साननो रोंदों ने बेबादि नोंदि मा मावगासिनो? दिनै बे बिसाज्लाया सानदों इसोरनि सिगाङाव आरो बिफानि सिगाङाव फाब मावबाय होननानै आरो बे निमाहा बिनो बिफानि खाथियाव थांफिननो होननानै बियो थिरांथा लादों। दिनै मा नोंथाङाबो थिरांथा लादों ने, इसोरनि सिगाङाव आं फाब मावबाय, इसोरनि सिगाङाव आं गाज्रि खामानि मावबाय, इसोरनि सिगाङाव आङो थगायबाय, इसोरनि सिगाङाव आङो गाज्रि लामाजों आगान सुरबाय होननानै मा नोंथाङाबो फैनानै इसोरनि खाथियाव निमाहा बिगोन होननानै थिरांथा लादों ने? नोंथाङाबो गावखौनो गोसो सोलायगोन होननानै थिरांथा लादों ने? नोंथाङाबो गिदिंफिनगोन होननानै दिनै गावखौनो गोहो खालामदों ने? दिनैहाया गोबां समाव गोबां मानसिफोरा गिदिंफिननो थाखाय, मानोना बिसोरो सानो, आं जुदि बिदि जायोबा आंनि लोगोफोरा आंखौ मिनिगोन, आंनि लोगोफोरा आंखौ बायदिसिना बुंगोन होननानै। नाथाय बेफोरो गेदेर बाथ्रा नङा, नाथाय बेसो गेदेर बाथ्रा, नोंदि इसोरनि खाथियाव फैनो हानायासो। बेनिखायनो आङो सिगाङाव बुंदों, नोंनि गाज्रि खामानि मावनाया गिदिर बाथ्रा नङा, नोंनि फाप खामानि मावनाया गिदिर बाथ्रा नङा, नोंनि लोंनाय, नोंनि सोबनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय नोङो बे गाज्रि खामानिखौ, बे फाप खामानिखौ मिथिनानै गिदिंफिननायासो गिदिर बाथ्रा। बेनिखायनो बे फिसाज्ला बायदि जा, जायानोखि बुंदों आफानि सिगाङाव, इसोरनि सिगाङाव फाप मावबाय होननानै। नंगौ, बे इसोरखौ नुवाखै, बे बिफाखौ नुवाखै, नाथाय बिनियाव इसोरखौ गिनाया दंमोन। जों बेखौ मिथिनो हायो, मानोना बे बुंदों इसोरनि सिगाङाव, आफानि सिगाङाव फाप मावबाय होननानै। बिनि बिफाया गोबां माहाजोनमोन। बियो मानसि थिनहरनानैबो नागिरहोनो हायोमोन। बिहा गोबां मावग्राफोर दंमोन। बियो गावनि मावग्राफोरखौ थिनहरनानैबो नागिरहोनो हायोमोन, नाथाय नागिरहोआखै। बे गावबो नागिरनो थाङाखै, नाथाय बियो लामा नायबाय थादों गावनि फिसालाखौ, माला फैगोन, माला फैगोन। मानोना गोसो सोलायनाया गाव गावनिसो बाथ्रा, बे गाव गावनि मोनदांनायनि सायावसो। जेरैबायदि बे फिसाज्लाया खस्थ'आव गोग्लैनांदों, उखैनांदों, जायनि जाहोनाव बियो गावनि बिफानि न'खौ गोसोखांदों, बिफानि अननायखौ गोसोखांदों। जुदि बे खस्थ'आव गोग्लैयामोनब्ला, उखैनाङामोनब्ला, बियो गोसोखांनाय नङामोन, मानोना बे मोनदांनायानो नङामोन गाव मा मावदों। जेब्ला बेहा गासिबो रांफोरा जोबो, बियो उखैनाङो, बियो अमानि आदारखौ जानाङो, अब्ला बियो गोसोखांदों। दिनै थिग बेबादिनो बे आफा इसोराबो नोंखौ नेनानै थाबाय थायो, नोंखौ लामा नायबाय थायो, जायनि जाहोनाव बुङो, नों आगानसे हरोब्ला आं आगाननै हरगोन, नों आगाननै हरोब्ला आं आगानब्रै हरगोन होननानै। नाथाय नों गावनो आगानखौ हरग्रोआब्ला। दिनै नोंखौ बे आफा इसोरा लामा नायबाय थायो, फैफिनगौबा, फैफिनगौबा, नोंखौ गावनियाव गोबानानै लानो, नोंखौ अननो थाखै। बिनिखायनो बोसोनाव बुंदों, सासे फाफिनि गोसो फिननायनि थाखै सोरगोआव बांसिन रंजानाय जागोन होननानै। दिनै नों जेब्ला गोसो सोलायनानै फैगोन, जेब्ला नों आफानि खाथियाव फैगोन, नोंनि गासैबो गाज्रिखौ नागारनानै, गासिबो लोंनाय सोबनायखौ गारनानै, गासिबो गाज्रि आखलखौ नागारनानै, जेब्ला नों आफानि खाथियाव फैगोन, बे सोरगोआव गोबां रंजानाय जायो होननानै बुंदों। मानोना जेब्ला नोङो संसारनि आखुथाइफोरजों गफबनानै थायो, बे समाव नोङो जिउआव गोथै जानानै थायो। आरो जेब्ला नोङो बुजिनानै, मिथिनानै गिदिंनानै फैफिनो, नोङो गोथांखौ मोनो। बेनिखायनो फै अनजाग्राफोर, बे आफाया नोंखौ लामा नायगासिनो, गावनियाव फैगौबा, फैगौबा।